दिनै फार्स्ट बड'लेण्ड मुभमेन्ट मार्चार्स डे बेखौ जोङो खुंनो सानदों। जोंनि बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिल आरो खौसेथि बर' सुबुं आफाद जानानै गुवाहाटीनि बड'लेण्ड गेस्ट हाउस खानापारा बेयाव जोङो जयेन्टलि खुंनो सानदों। सुजित नार्जारी बिथाङा फार्स्ट बड'लेण्ड मुभमेन्टनि फार्स्ट मार्टियार्स। बिथां सुजित नार्जारी जोनोम हिसाबै 1972 8 जानुवारियाव पाथिपारा क'क्राझार जिल्लानि नोगोराव जोनोम मोन्दोंमोन। आरो बड'लेण्ड मुभमेन्ट बड'फानि दैदेननायनि फार्स्ट सुबुं गौमा गुवाहाटीनि जर्ज फिल्डआव 12 जुन खालि फार्स्ट मुभमेन्टआव फैनाय जादोंमोन। आरो बे मुभमेन्टआ बड'लेण्डनि फार्स्ट डिमान्ड हिसाबै बा बड'लेण्डनि 92 डिमान्डखौ लानानै बे मुभमेन्टखौ जागायदोंमोन। आरो बे 92 डिमान्डनि मादाव बड'लेण्डनि ब्रह्मपुत्रनि साहा संकष्ट सदिया बड'लेण्ड सोरजिनाय, ब्रह्मपुत्रनि खोलाहा डिस्ट्रिक्ट नीलाचल हिल्स काउन्सिल डिमान्ड आरो कार्बि आंलं जिल्लानि बर' फिसाफोरनि एसटी हिल स्टेटास मोननायनि बेजों लोगोसे गासै 92 डिमान्ड्सखौ लानानै गुवाहाटीनि जर्ज फिल्डआव फार्स्ट सुबुं गौमाव जादोंमोन। जाखांनायनि उनाव गिदिंलांनायनि समाव नलबारिनि टिहु चक बे चकआव गारि गंसेयाव गाखोनाय थानाय सुजित नार्जारीखौ सुथुरफोरा अन्थाइजों खुबैनानै बिथांनि जिउखौ खोमायो आरो जिउ दिननिफ्राय गोमायो। दुखुनांथाव बाथ्रा, बे दिननिफ्राय सुजित नार्जारी बिथांखौ बिथांनि जा थैनाय सान फार्स्ट बड'लेण्ड मुभमेन्ट डे हिसाबै लानाय जादों। आरो बिथाङा खम समावनो बे समाव क्लास 9आव फरायबाय थादोंमोन आरो 15 बोसोर 5 दान 4 सानखालि बे बैसोआव बिथाङा रुंसारि जालांदों आरो मार्टियार्स महरै जायगा मोनदों। आं आसा खालामो बिथांनि जिउ सोलेरा आलो गोजोनै जाहाथे इसोरनि खाथियाव जायगा मोनो। जोङो आफा आनान गसाइनि खाथियाव आरज गाबबाय आरो जोंबो बड'लेण्डनि आरो बड'लेण्डनि बाहेरायाव थानाय गासिबो बर' रायजो राजाफ्राबो बिथांनि जिउ सोलेरा जाहाथे मोजाङै आनान गसाइनि खाथियाव जायगा मोनो बिनि थाखाय आरज गाबनाय जाबाय। बेखौ गासैबो जोंनि बड'लेण्डनि आरो बड'लेण्डनि बाहेरायाव थानाय बर' आरो रायजो राजा बिथांमोननो दिनै बे मिडियानि गेजेरजों आङो मेसेज होनाय जाबाय।